लोंदो दे लोंदो सा गोजासो जाबाय मिथाइ सिथाइबो जेबो गैथारा हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुहुत थेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांहोलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो रिक्वेस्ट खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव मा मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बिराद साफा लोगोफोर दिनै बोथोरा स्रां स्रां सान्दुंबो गैया अखाबो गैयाना लोगोफोर मैयाथ' ओरैबायदि सानसे अखाबाय ओमफ्राय दिनै माने अखा सखा जेबो गैया बिराद मोजां आरोना बार स्लिउ स्लिउ बारबाय जोंनालाय बिमाफोरनि खामानिया बिदिनोसोना लोगोफोर फुंनि जाखांबाथाय सानजौफुनि जाखांबाथाय हरनि मा ओंख्रि संगोन मा मागोन बेफोरबायदिनोल' सिन्तासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' मिरामिस जेबो जाया दिनैथ' बिस्थिबाराव जेबो जाया जोंहा लोगोफोर ओमफ्राय नै आङो गोखा फिथाइ माबानानै हानानै लाबाय लोगोफोर हाफ्लेना लाबाय मिजि मिजि न'आवनो दङ नालाय जिहेथु गोखा फिथाइयाबो खाबानो मोनो बोराय बुरैनि हान्था गथ'फ्राथ' जाया नालाय जों बोराय बुरैल'सो बेखौनो माने बार बार खोन्थाबाय थानाय जायो आरोना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव माने गथ'खौ जाया आरोना ओमफ्राय लोगोसे माने थास' दं नै लोगोफोर आसिना थास' बे आसिना थास'खौ माने दरनै लेमना लाबाय आं लोगोफोर आसिना थास'खौ फिसालाया बिराद मोजां मोनो आरोना जायो ओंखायनो माने आङो दिनै मिरामिसबाबो आसिना थास'खौ स्राय संनो होननानै भाबिबाय आरो लोगोफोर ओजोंहा माने सारायाबो दुंबाय नै एवहोलांनोसै आं गोखा फिथाइखौ एवग्रोना लानोसै गोखा फिथाइखौ एवग्रोना लानोसै आं लोगोफोर बेनिफ्राय माने बानलु सानलु जेबो हरथ'वाखै दा बानलु गुन्दै उननाय दंखायो ओमफ्राय लोगोसे माने जिरा गुन्दै उननाय दंखायो ओमफ्राय सामब्राम गुफुर होना हरसिगोन आरोना बेबो थावनिसो बाहादुरि लोगोफोर बिराद थाव नांगौना थाव नङाबाथ' गोथावखौनो मोनजाखाया बे बुस्थुखौ खायसे खायसे माने रुनाबो जालायो खायसे आरो दैबो होना जायो आं खिन्थु दै होनानै संबाथाय गोबाल' लायगोन खोमाहाय गोखाया लोगोफोर दानोबा बेफोरबायसा स्रेम थावजों एवलायनायखौनो मुलि गोथांखौ जानाय बायसा मोनलायलाङो आंहा लोगोफोर टेब्लेट मुलिखौ अख्रुबनानै लानाय बायसा मोनलायलाङो आं लोगोफोर ओमफ्राय बिदि स्रेम एवब्लाबो माने बांद्राय माने गोखाखौ मोजां मोना आंहा इन्टारेस्ट नांथारा अब्लाबो माने बोराया थिगसे जायो आंना लोगोफोर जानो बिराद मोजां मोनो बोराया ओंखायनो माने आङो बोरायनि थाखाय एवथारनांगौ जाहैयो आरोना निजि जायाबाबो ओमफ्राय बिराद थाव नांगौ लोगोफोर खोबहाब एवबाय थानोसै दायो ओमफ्राय मस्ला मस्लि होना हरनोसै मोननो लागायाव लोगोफोर मोनबायबोहाय आंना नै गोखा एवनायावबो बिराद टाइम नांगौना लोगोफोर अरखौ फिसा होनानै खोबहाब एवबाय थानांगौ आरोना ओमफ्राय नै आंना थावाबो एसे खम जाखादोंमोन नालाय लोगोफोर बिराद गोबाव लाबाय आरोना जाबायबो मोनबाय लोगोफोर बानलु उननाय बेनिफ्राय मस्ला मस्लि उननायखौबो माने होना हरबाय आं लोगोफोर जि गोजा नुखाबायना बरियानो खुबैया बाबा हेस' दाउसा फिसाखौ बुथारनोसैबो नियो खुबैयाना बाबा खुबैयाबा ओरैनोबा स्र' ओंखारथारदो जि समायना सुन्दुरि आयै बाबा इदि खुबैया इदि अन्थाइजों खुबैबा थैगोनस' आनगोन नुवाखै मालाय गोसोम ओंखारथारदो समायनानो इदि खुबैयाना बाबा आनगोन ना इदि खुबैयाना थैगोन आबा थैगोन खेबगोन दाउआ खेबगोन ओइनो बेलुना लाहैदां बेलुना मा जागोनहाय नोंजों बाबा दाउसा फिसाखौनो बुथारनोसैमोन दानोथाय ओइखौ लाय बाबा लाय बेलुनखौ लाबोना बाबा लाबो नाङा इखौ हमनो हायाना दाउखौ खेबो बिमाया खेबो इनो बिमाया खेबो ना बाबा बिमाया खेबगोन ना बाबा हमनो हायालै जारलासोहाय नोंजोबो दाउ हमनो हायिनि गाबलाबायबाय माबा बैखौलाय बेलुनखौलाय बाबा हमनो हायालै आबा सना नोंजोंलाय मा जाबावगोनलै आबा दाउसा हमना मोनिनि जि गाबनाय नै गाब बेसे गाबो नोङो थेवबो हमना होआ आङो अन्थाव बाथाव नों हमनाय माने फुथारनाय नाङाबा सना नों हमनाय माने फुथारखागोन नोङो सिफ्लेखागोन अन्थाव बाथाव मैयासो ओंखारदो ओरैनोबा है नाङा बाबा नाङालै आबा नाङा गोखासो मोनजागोन ना मागोन बे सारायावनो एवबायहाय आङो संबाय लोगोफोर ओंख्रिखौ थास' ओंख्रिखौ गोखाया ओंखारगोन ना मागोन मिथिलाय लांला लोगोफोर मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर गामिनिनोमोन लोगोफोर थास'आ ओंखायनो माने बिराद मोजां मोनखायो आरोना मिथिखानाय खोनाखानाय नालाय लोगोफोर नै जि बरिया मोनखाबाय आरोना सागं इसेल' सादबना होदो आं हारसिंनो मोनखाबायमोन आरो थास'आबो जाबायहाय मोनबाय लोगोफोर बांद्राय गथाबा मोजां जाया बिदिनो थारसै नैबे सासे बिथांखौ मबाइल खिथिनानै दोनबाय आरो मबाइल दसे खिथिबासो माने बिमाफोरा खामानि दामानि मोनो नालाय लोगोफोर ओंखायनो माने दसे मबाइल खिथिबासो माने
जि फ्रि मावनो मोनो आरोना खामानि दामानिफोरखौ बिमाफोरा ओमफ्राय नैबे बिथांखौ मबाइल एसे देखायनानै दोनबाय बेयावनो नामा रुवाबा खारग'यो रुनांगोन नारा नाथार हौवा हिन्जाव नारा नाथार मावनानैसो संसार ना लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ हौवा हिन्जाव लोगो नांनानैसो मोनसे संसार जायो मोनसे न'खर जायो नङा होमबा लोगोफोर बोरायखौ आं दिनै अमानि आदारखौ स्राय रुनो होबाय आरो आंहाबो फिसालाफोरा गाबखे गुखे नालाय लोगोफोर बिदिनो मावनांसिगोन आरोना नारा नाथार बोरायजो बुरैजो बाबाबो खारग'वा रुनांगोन बेटा रुवाबा मोनजाया रुवाबा बेलासिनि जमा बेरायनो फैदो लोगोफोर बिजावजालि माखाया ज'नो लोंदो दे लोंदो साहा गोजासो जाबाय मिथाइ सिथाइबो जेबो गैथारा ओइ गथ' माखा लोंना लोङा गसाइ लों साया लों ज' जाजायो दे आयै गथ' ज' गसाइदो ओरैनो दंबावो साया दंबावो दे लों